खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। केम्पेइन टेम्पेइन गासैबो स्टप जाजोब्बाय दा। ओमफ्राय गाबोनो थुनांगौल'खासैबो नङा होमबा? गोसो गोथारै थुहैलायदो, गावबागाव चइस, गावबागाव जायखौ फसायनाय, नङा होनबा? गोसो गोथारै माने इन्टारेस्ट नाङो आरोखि। मोनसे माबा मोनसे बिराद गिदिर फोरबोआ सफैनायफोरबायदि नाङो। सोरबा जाय मानसिया पलिटिक्सनि बारै मोजांबो मोनथिया, नङा होनबा? बैफोरबो मिडियाफोराव उमुगा उमुगसो, इथाया गुफुरसो नङा, इथाया गोसोमसो, बेफोरबायदि आरोखि। खैलाया गुफुरसो होनग्राफोरबो दङलै, गाइखेरा गोसोमसो होननानै बुंग्राबो दङ। खायफा खायफा इन्टारेस्ट आरोखि जानांगौबो। बेनोल' मोनसे बाथ्राया, बोलो फोरानो नाङा। बेखौबा हले एकदम आं एकमत नंथारा। बिदियाव बोलो फोरानाय, नों खुगाजों बिराद तर्क बितर्क जालांबाय, जालांनोबो नांगौ। नोंनि ब्रेनखौ वासबो खालामनानै होयो पलिटिक्सआ। आरो पलिटिक्सआ नोंनि मेगना जेरैबायदि खोमसि जाना थानाय, बेफोरखौबो बेखेवनानैबो होयो। एखनबा एखनबा इन्टारेस्टबो नाङो। ओमफ्राय बेफोरबायदियाव उन्दैनिफ्रायनो मा खालामनांगौ? बे मिटिंब्लाथाय, पलिटिक्सनि मिटिंब्लाथाय गथ'फोरखौ फज'ना दोनखानांगौ, खोनासंहोनांगौ। बै उन्दै गथ'फोरखौबो, गामिनिखौ एकदम। बावहाय जोङो सोलोंनानैबो लानो हायो खायफा खायफानिफ्रायबो। खारन दा जों सोलोंनांगोनसो होननांगोन आरो सोलोंदोंसो नालाय। दा लिडारफोरानो बुंखायो नालाय, बैखौ बेफोरबायदि बुंनांगौ। सोरबाया बुंगोन, आंनिया गारियाव बेफोरबायदि थाखाजोबो ना होमबा? बेफोरबो मोनसे सोलोंनांगौ गोनां जायो। ओमफ्राय खायफाया बुंगोन, उमुगा मानो बेफोरबायदि लांनांगौ? बहानि फैसा मोनदों? बोसोरनि फैसा मोनदों? बाब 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 बाब, इनकुवारिया हेभि इनकुवारि जालायो। आरो उमुगा साननै सानथामल'नो जादों, बहानि BMW गारि गाखोखो? इनकुवारिया बाबा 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 हेभि जालायो। माने इन्टारेस्ट नाङो आरोखि। खिन्थु बेहा माजों माबेजों लादों लायाखै, बेखौथ' बुंनो थांला। बेफोरबायदि आरोखि। थ' जायखियानो जाया मानो, केम्पेइन खालामनाय मानाय बेफोर बे मोनसे फोरबोआ जोब्बाय। दा जोंना गाबोनो गावबा गाव बेसेन गोसा भटखौ गावबा गावनि फसायनाय, गावबा गावनि हामजानाय, गावबा गावनि मोजां मोननाय, नङा होनबा? बेफोराव थुलायबानो जाबाय, जाहाथे नोंनि बेसेन गोसा भटआ बेखार थाङा, मैल' जाया, मैल'बान भटआ माने फेलें जाया। बेफोरबायदि आंबो होगोन सोरबा सासेनो, नोंबो थुखागोन सोरबा सासेनो, नङा होनबा? बेफोरबायदि आं दिनै बारा बाथ्रा बुङा, बेल'नो बुंगोन। फैगोन बे रिजाल्टआ मोनथों, नैबे भटनि रिजाल्टआ मोनथों, बिनि उनावहायबा हले आंबा है बे बाराव मोखां नायालै, माखौबा माखौबा RTIसो लागायगोन आंबो, जेबो मोखां नाया। सोर माइब्रा, सोर जोसानो, सोर आसुनो, मोखां नाया बाफुफोर, मोखां नाया। माने बै दिना गैला, नोंखौ न'आव थांनानै गोदोनायाव सिखा खंखाइ जानना हैनाय। आरो बिदि खालामना डाइरेक्ट खालास खालामखा, बिदि खालामहैनानै जेबो लाब गैया। गोलाव बाथ्रा बुंबाय, ससेखौ एसे बारायदेरनानै होफाबाय आरोखि। नैबेसो बिराद इन्टारेस्टिं जासिनदों आरोखि। इथाया गुफुर ना गोसोम, नङा होनबा? बे गाइखेरा गुफुर नङा, गोसोमसो, बेफोरबायदि बाथ्रा बुंलायनायावसो बिराद इन्टारेस्टिं जादों। खैलाया मालाबाबो खैला नङा, बे गोसोम नङा, बेयो गुफुरसो, बेफोरबायदि होनग्राफोर। बारा बुंथ'ला। बावहाय जुदि माखासे बाथ्रा बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला खमा बिनाय थाखाबाय दे।